Christianiaव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर and my dear subscribers तो गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो आरो बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो दिनैनि बे मोनसे गोदान मेसेज भिडिअ साफ्रोमखौबो आङो बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय अनसाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोन बयजों लोगोसे बा जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ सासे कमेन्टारनि कमेन्टखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै लानानै फैबावलायबाय दा बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ना बे कमेन्टनि गेजेरजों बा बे भिडिअनि दुआरै मा मोनसे बाथ्राखौ मिथिनो आरो सोलोंनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बे समाव मिजिंथिहरबाय अब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गोबाव खालामालाबानो बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोननो बे समाव आङो फरायनानै खोनासंहोनि आरो गिबियावनो बिथांखौ सिनायथि होनि बिथाङा सोर बिथांनि नामानो जाहैबाय हावरिया आरो बिथांनि टाइटेलखौ आं मोननो हायाखै बिथाङा मा टाइटेलनि मानसि तो बे समाव बिथां हावरियाखौ आं स्पेशली थैंक यू जासिहरदों आरो दिनैनि बे कमेन्ट मेसेज भिडिअआव आं बिथांखौ स्पेशली वेलकाम खालामदों आरो जुदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायसनबा बायदोंब्ला बा नुसनदोंब्ला जोबजासे नायलांगोन होननानैबो आं बे समाव मिजिंथिहरदों बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां हावरियाया आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोननो आं फरायनानै खोनासंहोनोसै बिथाङा बेबायदि आंनो कमेन्ट हरदों सार मोजां मोनलायनाया पाप जायो नामा अन्नानै सार रिप्लाइ एन्ड भिडिअ लाबो सार प्लिज थ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनाथ' थारैनो खोनाबाय बिथां हावरिया बसुमतारिया बिथां हावरियाया आंनो मा कमेन्ट हरदों तो बिथाङा आंनियाव बेखौनो सोंहरदों मोजां मोनलायनाया पाप जायो नामा भिडिअनि गेजेरजों रिप्लाइ हो बा भिडिअ लाबो होननानै आंखौ रिक्वेस्ट खालामहरदों तो बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोखि ना बे इनायनो साननो गोनां आरो मिथिनानै लानो गोनां बाथ्रा आरो दिनैनि बे मुगायाव ना जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफा सेंग्रा सिख्लाफ्रा बेफोरनि नलेजखौ बा बेफोरनि रोंगौथिखौ जोंहा दिनै रोंथारनो नांगोन आरो बेफोरनि नलेजआ जोंनियाव थाथारनो नांगोन ख्रिस्टियानियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे नलेज आरो बे रोंगौथिया जोंनियाव गैयाब्ला जों दिनै मा अनलायनायनि गेजेरजोंनो अनलायैनो मोजां मोनलायैनो जोंबो दिनै पापआव गोग्लैहैगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोखि ना दिनैनि बे मुगायावहाय आं मोनसे खोथाखौ बुंनानै दोननो सानबाय जोंनि गोबांथार सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां मोनलायनानै लाभ सोमोन्दो लाखिनानै नोंथांमोना बेखौ मिथिगौना इनायनो दुखुनांथाव दिनै पापआव गोग्लैगासिनो दङ पापआव थांगासिनो दङ ना अनलायनायखौ लानानैनो पापआव दिनै थांगासिनो दङ गोबांथार मानसिफोर दिनै बेयाव गोग्लैनानै दङ जोंनि सेंग्रा सिख्लाफोर जोंनि ना रायजो जाफुनाय जोंनि बिमाफोर बिफाफोर बिथांमोनखौ दिनैनि बे बुहुमाव नुनो मोनगासिनो दं आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फैदो जों गोथौ बाथ्रायाव जों थांनि बिथां हावरियाया जे आंनियाव सोंहरदों मोजां मोनलायनाया पाप जायो नामा होननानै अब्ला बे समावहाय आं दिनै बेखौनो बुंगोन नो मोजां मोनलायनाया पाप जाया ख्रिस्टियानियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अनज्लायनाय बा मोजां मोनज्लायनाया पाप जाया नाथाय मोनसे बाथ्राखौ दिनै जोङो मिथिनानै लानो नांगोन बे अनज्लायनाय बे मोजां मोनज्लायनाया इसोरनिसो आखु मानोना इसोरा अननाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मिथिबायना अनज्लायनाया बा मोजां मोनज्लायनाया पाप जाया बे इसोरनिसो आखु मानोना इसोरा अननाय नाथाय मोजां मोनलायनायाव बा अनज्लायनायाव माब्ला पापआ सोमजियो नोंथांमोना मिथिगौना जेब्ला मोजां मोननायखौ लानानै जेब्ला मोजां मोनलायनाय बा अनलायनायखौ लानानै मानसिया जेब्ला इसोरनि आयेननि बेरेखा हाबा मावो
जेब्ला मानसिया इसोरनि गोरोन्थि हाबा मावो इसोरनि आज्ञा नेम निथिखौ सिफायो अनज्लायनायखौ लानानै मोजां मोनज्लायनायखौ लानानै अब्लासो दिनै बियो बे मोजां मोनज्लायनाया अब्लासो बे अनज्लायनाया दिनै पाप जायो अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर बेखौ दिनै जोङो मिथिथारनो नांगोन ना आङो बे समाव गोथौ बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय जेब्ला मोजां मोनज्लायनाय बा अनज्लायनायखौ लानानै इसोरनि आयेननि बेरेखा हाबा मावो अब्ला मोजां मोनज्लायनाया नोंखौ अनज्लायनाया जोंखौ पापआव दैदेनलाङो अब्लासो मोजां मोनज्लायनाया बा अनज्लायनाया पाप जायो ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै बेखौ ख्रिस्टियान साफ्रोमबो मिथिथारनो नांगोन दिनैनि बे समावहाय आरो दिनै बेल' नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना दिनै बाइबेलाव गोबांथार अनज्लायनायनि बाथ्राफोर दिनै दङ दे जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव गोबांथार अननायनि अनज्लायनायनि बाथ्राफोर दिनै लिरजादों फंनैसो बाथ्रा बुंनोसै आङो जेरै नोंसोर गावजों गाव अनज्लाय गावनि उसुं खाथिनि मानसिखौ गावखौ बादि अन बिदिनो गोबांथार दिनै बायदि बायदिफोर दिनै अनज्लायनायनि रावफोर बाथ्राफोर दिनै गोथार बाइबेलाव लिरजादों ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बे अनज्लायनाय बे लाभ बे मोजां मोनलायनायखौ बिब्लिकेलि इन ग्रीकआवहाय 4 पार्ट्स मोनब्रै बाहागोआव दिनै राननाय जादों बे भिडिअनि गेजेरजों बे मोनब्रै बाहागोखौ नोंथांमोनजों गुसुं आङो शेयार खालामनो सानबाय बे मोनब्रै अनज्लायनाया मा मा आङो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानबावबाय बेनो जाहैबाय नाम्बार 1 आं नोंथांमोनजों शेयार खालामसै बेखौ ग्रीकआव मोननो हायो आगापे लाभ फिलिया लाभ स्टर्स लाभ इर'स लाभ खोनाबायना आगापे लाभ फिलिया लाभ स्टर्स लाभ इर'स लाभ दिनै बिनि मिनिङा मा मा अनज्लायनाय जादों बेखौ फंनैसो नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो गोसो जाबोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला नोंथांमोना बुजिनो मिथिनो हागोन द नाम्बार 1 आगापे लाभ अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर बेयो जाबाय सेल्फ सेक्रिफाइसिं लाभ माने सार्थ गैयै अननाय बियो गावखौ बलिदान होनो हालायनाय सोरबा सासेनि थाखाय गावखौ गावनि जिउखौ गथायनो हानाय गावखौ बावनो हानाय सार्थ गैयै सेल्फ सेक्रिफाइसिं लाभ बे आगापे लाभा बे आगापे अननाया अनज्लायग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे अननायखौ बे इसोर जिसु ख्रिस्टआल'नो दिनै मा इसोर जिसु ख्रिस्टनियावल' बे अननायखौ दिनै मोननो हायो आरो दिनै मानसिनि गेजेरावबो बेबायदि अननायखौ मोननो हायो ना सोरबाया सोरखौबा मोनैनि एकदमबारे जिउ दान होयो गावखौ सुइसाइड खालामनानै दिनै लायो नैरैफोरबायदि आरो दिनै जोङो मिथिना लाबावनि फिलिया लाभ बे फिलिया लाभा जाहैबाय लोगोफोरजों गोथौ सोमोन्दो लाखिज्लायनानै अनज्लायनाय अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर दाना फैबावनि जोङो नाम्बार 3 पइन्ट स्टर्स लाभ बे जाहैबाय फेमिलि लाभ न'खरनि अनज्लायनाय लाभ बिटुइन पेरेन्टस लाभ बिटुइन मेम्बार्स बिमा बिफाफोरनि गेजेराव अनज्लायनाय न'खरनि फेमिलि मेम्बारफोरनि गेजेराव अनज्लायनाय दिनै बेखौ मा स्टर्स लाभ बाहाय दिनै जोङो मोननो हायो अनज्लायनाया दिनै बे मोनब्रै बाहागोआव दिनै रानजादों आरो दाना फैदो लास्टआव नाम्बार 4 पइन्ट बेनो जाहैबाय इर'स लाभ मोनब्रै पइन्ट थांबाय नंगौना नङा आगापे लाभ फिलिया लाभ स्टर्स लाभ लास्ट पइन्ट इर'स लाभ बेबायदि अनलायनायखौ बिब्लिकेलि मोनब्रै बाहागोआव रानदों इर'स लाभआनो जाहैबाय रमान्टिक लाभ माने सेंग्रा सिख्लाफोरनि अनलायनाय आरो मोजां मोनज्लायनाय बे इर'स लाभआ अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे इर'स लाभआव ओरैबायदि अनलायनाय दङ पेशनेट लाभ ओरैबायदि गोख्रों स्ट्रं बोलोगोरा मोजां मोनज्लायनाय अनज्लायनाय मिथिबायना बेबायदि दिनै दङ आरोखि बे इर'स लाभआव थ' बे इर'स लाभआव जों बेखौ मिथिनानै लानो नांगोन when love becomes sin and when love lead us in sin माब्ला मोजां मोनलायनाया बा माब्ला अनलायनाया जोंखौ पापआव दैदेनलाङो बे इर'स लाभआव जों बेखौ दिनै मिथिथारनो नांगोन बे सेंग्रा सिख्लाफोरनि रमान्टिक लाभ बा मोजां मोनलायनाया
अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मिथिगौना बेबायदि अनलायनायाव जों दिनै फाबाव बा बेबायदि अनलायनायनि थाखाय जोंखौ फाबाव दैदेनलाङो बेबायदि अनलायनाया बेबायदि मोजां मोनज्लायनाया बेनो जाहैबाय रं अबजेक्ट अफ लाभ गोरोन्थि उद्देश्यनि थाखाय मोजां मोननाय गोरोन्थि थांखिनि थाखाय मोजां मोननाय बा अननाय बेबायदि मोजां मोननाया फाब जायो आरो बेबायदि मोजां मोननाया अनलायनाया फाबाव दिनै जोंखौ दैदेनलाङो जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन आरो जेरै बेल' नंबावा मोजां मोनज्लायनायाव दिनै खहा गोनां मोजां मोनज्लायनाय ना जे अनलायनायाव जे मोजां मोनलायनायावहाय खहा दङ बेबो मोनसे फाब अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखौ जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर जों बेखौ मिथिथारनो नांगोन आरो दिनै बेल' नङा लास्ट लाभ एकदमबारे मोदोमनि लुबैनाय आथोनारि खालामनो बा आथोनारि सोमोन्दो लाखिनो लुबैनाय अनलायनाय मोजां मोनलायनाया बेबो जोंखौ बिराद गिदिर फाब मावहैयो आरो बेबो मोनसे बिराद गिदिर फाब बे लास्ट LUST इंराजियाव लास्ट लाभ बेबायदि अनलायनाया फाब बेबायदि मोजां मोनलायनाया दिनै फाब अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा Sinful desire love मोनथिबायना जे फाबनि लुबैनाय अनज्लायनाय ना बेबायदि अनज्लायनाय एकदमबारे फाब मावनो लुबैनाय बेबायदि अनज्लायनायाबो दिनै फाब आरो बेबायदि मोजां मोनज्लायनाया दिनै फाब आरो बेबायदि फाबानो बेबायदि अनज्लायनाय मोजां मोनज्लायनाया मानसिखौ फाबाव दैदेनलाङो आरो बेबायदि अनज्लायनाया इसोरनियाव बा इसोरनि आयेनाव बिराद गिदिर फाब अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव आसा खालामो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ बा नायबाय ना मोजां मोनज्लायनाया फाब जायो नामा बिथां हावरियानि जेनाखि कमेन्ट बे कमेन्टनि गेजेरजों माब्ला मोजां मोनज्लायनाया माब्ला अनज्लायनाया फाब जायो बेखौ नायगिरि साफ्रोमबो गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आं बेखौ मिजिंथिहरदों थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जायफोर सेंग्राफोर सिख्लाफोर आंनि बे भिडिअखौ नायदों आरो बा सोरबा सासेजों अनज्लायनायाव गोग्लैनायफोर जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायदों बेखौनो गोथौथारै मिथिनानै लादो अनज्लायनाय मोजां मोनज्लायनाया फाब नङा नाथाय अनज्लायनायखौ लानानै मोजां मोनज्लायनायखौ लानानै जेब्ला इसोरनि आयेननि बेरेखा हाबा मावो जेब्ला इसोरनि आयेननि बेरेखा गोरोन्थि खामानि मावो बेयो फाब जाबाय बे मोजां मोनज्लायनाया बे अनलायनाया फाब जाबाय आरो नोंथांमोनखौ बा जोंखौ फाबाव दैदेनलांबाय आरो इसोरनि जोबनायाव गेदेरथार पानिशमेन्टखौ जों दिनै रुजुननानै लायनो नांगोन जों गाबनो नांगोन लाजिनांनो नांगोन जोबनायाव थैनोबो नांगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो नायबाय आरो जायफ्रा मोजां मोनलायनायाव गोग्लैनानै दङ जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर गाहामथारै बुजिबाय मिथिबाय होननानै दिनैनि बे बिथां हावरियानि जे कमेन्ट मेसेज भिडिअ बेखौ आं दिनै बेयावनो दोनबाय इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय